हे गाइस फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिनबाय आरो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। आयदाया जाबाय समाज बिगियान एबा ससियेल स्टाडिज आयदानि गोरलै गियान लानानै फैदों। बे आयदायाबो गासिबो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय जोबोद गोनांथार मोनसे आयदा। बे आयदानि सायावबो गोबां सोंथि फैबाय थानाय जों नुनो मोनो। नोंथांमोनखौ फैबाय थानाय गासिबो एग्जामफोरनि थाखाय एसेब्लाबो मदद खालामगोन होनना आं सानो। आं बिदिनो गासिबो एग्जामफोरनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोननि बिदिनो अननाय आरो अनसायनाय मोनबाय थायोब्ला सिगां फारसेबो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम। फैदो दाना गोलाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन, आसामनि बबे जिल्लायाव बयनिख्रुइ बांसिन साहा बागानफोर दं? अब्ला नाम्बार 1 कुइसनाव मा होननानै बुंदों? आसामनि बबे जिल्लायाव बयनिख्रुइबो बांसिन साहा बागानफोर दङ होननानै सोंदों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए डिब्रुगड़। डिब्रुगड़आवनो आसामनि जिल्लाफोरनि मादाव बांसिन साहा बागानफोर दङ। दाना नेक्स्ट कुइसन, माब्ला आसामाव साहा दिहुनजेनदोंमोन? अब्ला जोंहा नाम्बार 2 कुइसनखौ जों बयबो मिथिखाबाय नङा होमबा? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बि 1823 मायथाइयाव आसामाव साहा दिहुनजेनदोंमोन। नाम्बार 3 कुइसन, साहाखौ आसामनि रायजोआरि लोंग्रा एबा ड्रिंक हिसाबै माब्ला फोसावनाय जादोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सि 2011। नाम्बार 4 कुइसन, आसामनि हादरसायारि जुनारसालि एबा स्टेट जु काम बटानिकेल गार्डेन माब्ला गायसननाय जादोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डि 1957। 1957 मायथाइयाव आसाम हादरसायारि जुनारसालिखौ गायसननाय जादोंमोन, स्टेट जु काम बटानिकेल गार्डेनखौ। दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 5 कुइसन, गुवाहाटीनि नवग्रह मन्दिरा बबे हाजोआव दङ? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए चित्रसल। नाम्बार 6 कुइसन, मा मुंजों बुरलुंबुथुर दैमाया भारतआव जागायजेनो? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन मा? सियां। बबेनिफ्राय जोंहा अरुणाचल। जोंहा बुरलुंबुथुरखौ अरुणाचलाव मा नाम मिथियो? सियां, नङा होमबा? नाम्बार 7 कुइसन, हजरत आजान पीर दरगाहया बहा दङ? बेनि राइट एन्सारा जागोन हारागुरि सापुरि शिबसागर, अप्शन सि। नाम्बार 8 कुइसन, गुरुद्वारा श्री गुरु तेग बाहादुर साहिबा बहा दङ? बेयाव मोनब्रै अपसन दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डि धुबरी। धुबरीयाव दङ। 9 नाम्बार कुइसन, हाइदाङा बबे हारि एबा ट्राइबनि हारिमुआरि एबा ट्रेडिशनेल फल्क सं एबा खुगा मेथाइ? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए सनवाल कसारी। हाइदाङा सनवाल कसारी हारि एबा ट्राइबफोरनि हारिमुआरि ट्रेडिशनेल फल्क सं। दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 10 कुइसन, जौनबिल मेलाया बबे हारिनि बा ट्राइबनि फालिनाय फोरबो एबा फेस्टिभेल? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बि तिवाफोरनि। नाम्बार 11 कुइसन, इटा फर्ट ब्रिक फर्टखौ सोर लुदोंमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सि कच डाइनास्टि। नोंथांमोना जुदि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जामनि थाखाय बर'नि बिजाब बायनानै मोनाखैब्ला आं बर' इबुक बानायदों। बेयाव गासै 300 MCQs दङ। पे खालामना डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो पे खालामखांनायनि उनाव माबाफोर प्रब्लेम जायोब्ला कन्टेक्ट खालामना सोंहरनो हागोन। आं कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। आरो नोंथाङा जुदि दिनैसिमबो खनसेबो एग्जाम लिरफेराखैब्ला एबा लिरफेरबाबो OMR शीटआव प्रेक्टिस खालामनो थाखाय OMR शीटखौ डाउनलड खालामना लानो हागोन। आं OMR एन्सार शीटनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, बेसेबां मायथाइयाव नाम्बार 12 कुइसन, बेसेबां मायथाइयाव ज्योति चित्रबनखौ बानायदोंमोन?
बेनि राइट एन्सारा जागोन 1961 अप्शन डि। नाम्बार 13 कुइसन बबे जायगाखौ आसामनि खाजुराह' होनना बुंनाय जायो? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए मदन कामदेब। मदन कामदेब जायगाखौ आसामनि खाजुराह' होनना बुंनाय जायो। नाम्बार 14 कुइसन माधबदेबनि बबे रनसायखौ शंकरदेबा स्वीट एस प्लाम एन्ड हार्ड एस सीड होननानै बुंदों? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन नैबे नाम गसा। नाम गसाखौ शंकरदेबा माधबदेबनि लिरनाय नाम गसाखौ शंकरदेबा स्वीट एस प्लाम एन्ड हार्ड एस सीड होननानै बुंदों। फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 15 कुइसन लाचित बरफुकन सनानि बान्थाखौ सोर होनाय जायो? माने मा बुंदों बेखौ लाचित बरफुकन सनानि बान्थाखौ सोर होनाय जायो होननानै सोंदों? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन बे अप्शन सि नेशनेल डिफेन्स एकाडेमि। बे अपसना गोरोन्थि जादों, बिया डाबल जाबाय। लाचित बरफुकन सनानि बान्थाखौ नेशनेल डिफेन्स एकाडेमिया होनाय जायो। थिग बेबायदिनो नोंथाङा आरोबाव भिडिअ नायनो थाखाय आंनि डिसक्रिप्सनाव थांनानै नायनो हागोन। आं भिडिअफोरनि लिंकफोरखौ डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों। आं सिगाङाव गोबां भिडिअ बानायखाबाय, नोंथाङा जुदि सिगांनि भिडिअफोरखौ नायाखैब्ला डिसक्रिप्सनाव थांनानै नायनो हागोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 16 कुइसन अजगर मुं सोर लादोंमोन? अब्ला बेनि बे मोनब्रै अपसन होनाय दङ। बे मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डि साइद आब्दुल मालिकआ मा अजगर मुं लादोंमोन। नाम्बार 17 कुइसन असम छात्र सन्मिलननि गायसनगिरि आफादगिरिया सोरमोन? माने मा होननानै बुंदों नाम्बार 17 कुइसनाव असम छात्र सन्मिलननि गायसनगिरि गिबि आफादगिरिया सोरमोन होननानै सोंनाय जादों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन लक्ष्मीनाथ बेजबरुवा अप्शन ए। फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 18 कुइसन गाहायाव होनायनि गेजेराव शंकरदेबनि फिसाजोआ सोर? अब्ला नाम्बार 18 कुइसनाव मा होनना बुंदों शंकरदेबनि फिसाजोनि मुं सोंदों नङा होमबा? माने फिसाजोनि मुङा मा मुं होननानै। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन मनु अप्शन बि शंकरदेबनि फिसाजो सोरमोन? मनुमोन। नाम्बार 19 कुइसन आसामनि गिबिसिन साहित्य पेन्सन एबा पेन्सनार मोनगिरिया सोरमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सि पद्मनाथ गहाय बरुवा। पद्मनाथ गहाय बरुवायानो आसामनि गिबिसिन साहित्य पेन्सन मोनगिरिमोन। दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 20 कुइसन गिबिसिन फिल्मफेयार बान्था देरहागिरि आसामनि देंखोगिरि आइजोआ सोर? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन परवीन सुल्ताना। परवीन सुल्तानायानो आसामनि गिबिसिन फिल्मफेयार बान्था देरहागिरि आसामनि देंखोगिरि आइजोमोन। दिनैनि भिडिअआ एसेबाङानोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो नेक्स्टआव मा आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेबां।